Hello, बयनिसिमबो खुलुमनाय जासि हरग्रोनाय थाबाय दिनै बेसेबा गोबावनि उनावहाय आङो ब्लग लानानै फैबाय दख'नानि भिडिअ लानानै फैदोंमोन ओमफ्रायहाय दिनै आङो हाबायाव थांनो ओंखारबाय आरोना दा मैयासो मोननै जानानै फैबाय आङो हाबा आरो दिनै नै दंबावो दिनैबो मोननैयानो दङ एक्चुअलि दा बेखायनो नै आङो दा 11ता जाबाय दा आयनखौबो स्कुलाव दोननानै फैखांखाबाय आङो दा बे गगौमानि हाबाखौ जानानै फैनोसै ओमफ्राय दिनैनि हाबायाबो उदालगुरियावनो मैयाबो मोननैबो उदालगुरियावखामोन मैया जानानै फैबाय मैयाखौ ब्लग लायासै आङो ओमफ्राय दिनैना उदालगुरियाव मोनसे टंलायाव मोनसे आरोना दा बेनिखायनो उदालगुरिखौ जाहैग्रोनोसै ओमफ्राय दा आं टंलानिखौ जाहैबाय थाला दा बिखुनजोखौ थिनहरसै आरोना बिराद जानो बाबाय आङो हाबा दाख्लैबो न'आव सोना फैखाबाय डिसेम्बर मोननाय लोगो लोगो हाबायानो जोबला टंलायावथ' आरो दंबावोसो जानुवारि फेब्रुवारि दंबावोसो थ' बयनिखौबो जानांगौ एसे जानोसै आरोना जेखियानो जा ओमफ्राय दा लोगो मानि आन्टि दङ ओमफ्राय सासे लोगो दङ आंनिनो लोगो बेबो देलायगासिनो रेडि जागासिनो आं दा रेडि जाखानायखाय ब्लग लानो होनना फैदों आरोना ओमफ्राय देखायनोसैलाय आङो हाबाखौ मैयाबो हाबा देखायखांखाबाय आं फेसबुकआवसो हगारदों मैयानि एक्चुअलि ओमफ्राय दिनैनिखौ आङो इउटुबाव हगारगोन आरोना ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय लामा बिफाथ' गैखायाना हजोंसो ओंखायनो आंसो ड्राइभ खालामनानै थांनांगौ बे आन्टिखौबो लांनांगौ आरोना थ' मोजाङै थांनानै फैनो हाथोंसै आरो ओमफ्राय दा दसे थानानै ओंखारलांसै आं दसे उनाव नुगासिनो दा ओंखारबाय नै थांनो ओमफ्राय गारिया माने बे आयंमोननिसो आरोना बे लोगोनि ओमफ्राय आंहा ड्राइभ खालामनांगौ बारा गोजानबो नंखाया जोंनिफ्राय टंला टु उदालगुरि बेनिखायनो थाब थांनानै थाब फैनोसै बारा गोबाव खालामबाय थाला आरोना हजोंहाय मानो होनबा दिनै फ्राइडे महिला गिर्जाबो दङ आन्टिया गिर्जा सफैनांगोन आरोना ओमफ्रायहाय आंबो सोलाबबा थांनोसै आयनखौ लानानै फैनानै माने टाइमा एखमबा मिलाया आरोना ओंखायनो थ' नायनोसै दा मा जायो थांगोरनोसै नै सफैबायलै नै बेमपाथि दामनाय खोनाखाबाय फैजेननाय लोगो लोगो आइदि खानाया ओरैबायदि गरमसो दिनै गरमसो गोजां बोथोर बायदिखौनो मोनखायासै बेमपाथि दामगासिनो गासि मोजां डेक'रेसन खालामो यो बेफोरखौ नुबा हाबासो जाफिननो लुगैयो होननायनो मा मोनगोननो हाबा जाफिनगोन जोंहा सानदों दे सानैजों लेसबियान बायदि आंना मारै सिरगोननो आखाया मोनसे लाब्रा आरो औ दे दा जाखांबाय जोङो थांफिनसै जानानै थिगसे फैबाय न' फारसे थांफिननोसै 2ता जाबावबायसो जोङो दहायनो फैनाया जायखिया 1 घन्टा आरामसे जिरायनानै जानानै फैबाय आरोना औ गोथावखा दा हाबानियालाय मा ना गासिबो गोथाव जाखायो मा जाबावनो आंनि फना स्पेसानो गैलामोन बेनिखायनो नेक्स्ट हाबाखौनो जेबो भिडिअ लानो मोनासै लोगोफोर ब्लगानो आंना ससेल'सो जाबाय जेखियानो जा आं एसेल' खेबनो मोनबाय आरोना नेक्स्ट हाबाखौ बाट बिनि हिन्जाव गोदानखौ नोंथांमोना नुवासै ओमफ्राय जेखियानो जा आं दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ गोदान भिडिअजों फैगोनलाय लोगोफोर बाय बाय